Hello lookfor good evening guys बयनिसिमबो लाइभ फैलायबाय जायाब्लाबो गाइस नोंथांमोननि सापर्ट मोननो थाखाय लामाजों लाइभ फैलायबाय औ फेसबुकाव फैदों हेलो हेलो अनलाइन फैयाखै दासो सिखारदोंना दा फैगोन बिसोरो रुको जरा सबर करो फेसबुक होनोसै नामा फेसबुक में भी शेयर करना है मेरे को थुमफ्रा होबोफिनलायबायना थुमफ्रा होबोफिनलायबायना औ लोगोफोर community limited live on chat live chat summary anyone come look at subscribe for live commentary anyone and anyone okay let's make a question answer short filter all message 2 minutes हो गया रे अयो अरे नहीं दुबली बड़ी चला ब्लर सा मतलब मारै जाखो लोगोफोर गुड इभिनिंनि फैलायबाय गाइस मानो होनोबा नै लामाजोंसो थाबायगासिनो आरोना लोगोफोरजों दा लाइक लोगोफोर लाइकबो होदो हेलो ब्रो कमेंट कर दो भाई कमेंट कर दो कौन है आप और रिएक्ट भी कर दो भाई कमेंट चाहिए फैलायबायलै लोगोफोर नै गुड इभिनिंनि थाखाय माथो खालामना थाखाय ओरै दुब्लि बारियाव दै नायफैदोंमोन आरोना नै दै हाबजोब्बाय दा गायनो मोनाखैलै जोंनिथिं नै दाबो जोंनि एरियाथिंहाय नै मानो होनोबा दैया दासो एसे एसे बोहैबोदों आरोना अखा हायासैना देग्लाय बिराद प्रब्लेम जादों दैनिनो माइ गायनो थाखाय दैयानो गैयामोन नै दासो एसे एसे हाबहांगासिनो बिराद प्रब्लेम जायोना लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस आरो सोरबाफोर गोदान खालामदो लोगोफोर बेल आइकनखौबो क्लिक खालामदो लोगोसे नै लामाजोंसो दंफैयो आं फनजों लानि र' फनजों बेफोरबायदि नुयो आरोना लेन्स दं नै लोगोफोर लेन्स होआबानो आंनि मबाइला मोजां नङा आरोना गाइस लेन्स होनांगोन आरोना ओरैहाय लेन्स होबायना गोलावसिनबो नुबाय आरो मोजांसिन नुबाय दा लोगोफोर लेन्स होआबानो मबाइलानो मोजां नुवा आरोना गाइस आंना रियेलमि 8 अल्ड मडेल आरोना गाइस आंनि मबाइलाहाय सोरबाफोर गोदान दंफैबायबा साबसक्राइब खालाम लोगोफोर चेनेलखौहाय मानो होनोबा सापर्ट नांगौ नङा होमबा गाइस सापर्ट मोननायजोंसो बयबो देरलाङो नङा होमबा लासैनो बेनिखायनो साबसक्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै होबानो जाबाय गाइस सापर्ट मोनो खोमा नोंसिनि जेब्ला आंनि चेनेला 100 साबसक्राइब फैगोन ना गाइस अब्ला आं ब्लग भिडिअ लाबोगोन मानो होनोबा आं 100 साबसक्राइबखौसो नेगासिनो आरोना गाइस आंनि चेनेल खुलिनाया 3 मास 4 जानोसै गाइस मानो होनोबा दाबो 100 साबसक्राइबखौनो मोनाखै आं बेनिखायनो 100 साबसक्राइब नेनानै दं आरोना आं लोगोफोर मानो होनोबा जेब्ला 100 साबसक्राइब जागोन ना अब्लानो आं ब्लग लाबोगोन गाइस ब्लग मानो होनोबा 100 साबसक्राइबानो जाया आंना दाबो माब्लानि समाव 100 साबसक्राइब जागोन आंना बेल' आरोखि टारगेटआ दा लाइकबो खालाम लोगोफोर नायनायजों लोगोसे थेंक्स आरो गोदानै सोरबाफोर फैदोंबा साबसक्राइब खालामबानो जाबाय चेनेलखौबो लोगोफोर सानैजों फैदों आरोना सानैल' नङा साब्रै फैबाय नोङो होद बिरे रायखसफ्रा नै
सानैल' जायो साब्रैसो नुवाखै बिरि रायखसफोर दंफैलायले डिस्टार्ब गथ'फ्रा नोंसोरजों रायज्लायनोसै लोगोफोर दसे जिरायनानै गाइस कमेन्ट खालामदो गाइस ज' रायज्लायलायनोसै लामाजोंलै गारिखौ गिलायलाङो बिराद गारि फैयोना ओरैहाय आजां गाजां गारि खारसै दाना बेखायनो गिलायलांसै आरोना दा गारिखौ कमेन्टबो खालाम गाइस कमेन्ट मोनाखै माथो दा कमेन्टबो खालाम लोगोफोर ज' रायज्लायलायनोसै कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो गाइस चेनेलखौहाय नैसो दं माथो सयजननि बारा गारियानो गारि ना गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम लोगोफोर चेनेलखौहाय आं 100 साबस्क्राइब जाजानो लुगैगासिनो ओमफ्राय रावबो साबस्क्राइबखौनो खालामा आरोना आं एकाउन्टखौ मोनथाम मोनब्रै खुलिनानै खालामनानै र' जेब्ला आंनि चेनेला 100 साबस्क्राइब जागोन ना गाइस अब्ला आं ब्लग भिडिअ लाबोगोन 100 साबस्क्राइब नेगासिनो आं ओमफ्राय 100 साबस्क्राइबानो जाया आरोना दाबो I need 100 subscribe इंलिसबो रोङारा स्कुल कलेजफोरबो फरायाखै नालाय रा बेनिखायनो बारा रोंलायलाङा साबस्क्राइब मी अनसब्सक्राइब मी कमेंट गाइस कमेंट कर दो अरे यार ऑफलाइन होने का नहीं ऑफलाइन से जाजोब्बाय फाग्ला 7 जन दंमोन ऑफलाइन जाजोब्बाय नै खनसेनो हेलो दाउ मैनाफोर थांदों रावबो लोगोफोर फैया नामाब्रा मारै जाखो माथो कमेन्टबो खालामा साबस्क्राइबबो खालामा लाइकबो खालामा गाइस मारै जाखो 100 साबस्क्राइब खालामदो लोगोफोर अननानै आंनिखौबो चेनेलखौ कमेंट चाहिए यार कमेंट कर दो गाइस लामाजोंसो दं आरोना दा सासेबो गैया कमेन्टबो खालामदोरा लोगोफोर नायनायजों लोगोसे कमेन्ट लाइक खालामदो रायज्लायलायनोसै ज'नो अखा हागोन ना हायाखै नोंसिनिथिं जोंनिथिंथ' अखायाथ' हानो रोंखाला जाहैबाय होद बिरिया मोनामबाय मासदिनो सासेबो गैया उखुन्दैखौ ओरै हरलाबाय सोबनो बेलाय फाग्लालै बिसोरो औ सानै लाइक फैबाय सानै कमेन्टबो हरदोरा लोगोफोर लाइकजों लोगोसे कमेन्ट आरो कमेन्टजों लोगोसे मा थादेरो मिथिखागो दा साबस्क्राइब गाइस 100 साबस्क्राइब खालामदो माम्बार थोद बिरिया मोनामजोब्बायलै थोरै हर उखुन्दैखौ ओरै मासदिनो खोन्थाहैजोबगोनसो आं बाबु दालाय रेकर्ड जाजोबबावबाय गावनाव हरदों नोंसोरो आं सोबाखै इडिटसो होमबाबो जानाय नङा बे मा जाया नोंबो सोबदों नोंजों लोगो नों देरसिन जुजि दङ औ आंथ' बादा होदोंना आंथ' बादा होदोंना बिरि मोनामजोब्बाय दानिफ्रायनो थेफा मानसि गजेननायानो बिरि सोबोबा आरो देनां जोंबायदि देरबावबाथ' मा जाबावगोन जोंबायदि एसे देरबावबाथ' ड्राग्स लानानै फाग्ला जाखांबाय नामा बिराद मानसिफोर फैयोलै ड्राग्स लाना फाग्ला जानाय बे बुस्थुआ खुबै जायो नामा बुरखालायजों थैदों होननायखौ खोनागोन ना खोनायाखै ओइ सोर बिलाय मानसि फाग्ला बुरखालायजों थैदों होननायखौ खोनायाखै लोगोफोर खोन्थाहरलायदोरा गाइस अबेनि खोन्थाहरलायदो लोगोफोर ज' रायज्लायलायनोसै सान्तिपुर एरियानि दंना गैया सान्तिपुर एरियानि ओरै स्टेप लाइफआव बिदि होनबा मा जानांगौ जाखो दा बेरे मोनामहोजोबोलै बिसोरो डिस्टार्बथार रायज्लायनाङिखौबाबो रायज्लायनांगौ जायो लाइक कमेन्ट
subscribe guys औ subscribe नांगौ जानानै फैदों आंनो guys मोन बिदिबाथाय बाथावथावथारलै बिरि रायख'सा नायदो बिरि सोबनानै रानजोब्बाय बिरि बायदिसो जाबाय मानसियानो गोरान राननो जेरै बिरिया गोरान मानसियाबो गोरान जाबाय माबायदि नुवाखै नायनो जों बिसिबां लाम्बा जाम्बा फाथिना साइस जाजोब्बाय नुवाखै रानथेंथें बिरि बायदि जाबाय बिरि सोबै सोबैनो बिरिजों सोबजाजोब्बाय मासिबां गारि फैयो इन्ट्र' स्कुटिखौबाथाय खोनासंनो बाथावथावथारलै खोनासंबाथाव बिदिखौनो थाथावबायथारो सिथरफ्रा मोनबालाय साखायो दा आंहाथ' सागासिनो सालायो बिदिखौ सान्दुं गोसा रावबो कमेन्टबो खालामा माथो मिनाथ' दा गैलालै सारि गानना हरनोलां र' कमेन्ट कर दो गाइस मैन दाना सारि गाननोसै ओह शिट कमेंट नहीं आया है ब्रो देख लिया हेलो ब्रो हेलो फैंस मदर हेलो चला गया रे किधर चला गया दासो नुदोंमोन आं हेलो बिजि कमेन्ट हरदोंमोन गाइस हेलो कमेन्ट कर दो भाई कमेन्टखौनो दासो नुदों नै कमेन्टआनो सिखारफैयाखैमोन आरोना लोगोफोरनि अल कमेन्टआव होदोंमोन नै दासो सिखारदों मानो होनबा दहाय सिखाराखैमोन आरोना दासो बानायनानै सिखारफिनदोंमोन थांफिनलायबाय बेलानो मोननै गोमबाय डाइरेक्टनो बेलानो मैयानि एक्सिडेन्ट जानाया आयौ गिलु बालुलु जाखादों माथो कासकट्र जानाया गेरेबजोबदोंरा कासकट्र जानाया आजां गाजां दानि ससियेल मिडिया जुगावलाय आरो माथो दानो थाङो दसे थानानै थांसै आरो ज'नो आधा घन्टा 15 मिनिटसो थानानै थांसै 10-15 मिनिटसो थानानै हेलो गाइस ऑनलाइन आ जा रे अरे लौरा अरे मुंह से निकल गया अरे लौरा अरे मुंह से लौरा अरे नगर फाग्ला खा अरे लौरा अरे ओइस मोनदोंथा सासे बिसिनाव थांदोंमोन खोमा आरो सासे होबोफिनलायबाय अरे लौरा अरे मुंह से निकल गया अरे लौरा ऑनलाइन आ जा बे कोई तो हेलो एवरीबॉडी सारि गाननोसै दानिया नायदो हेलो एवरीबॉडी आंखौ फट' खेबलायबाय बिदिजों मोजां खेबदो आं ओरै थागोन हेलो गाइस हेलो ओइ गांगौ नों मबाइल लाबोदों हलाय फट' खेबफैलाय आंखौ फट' खेबफैलाय बावदोंसो आं अनलाइनानो रावबो फैया माथो लोगोफोर नोंसिनि थाखायनो दारिखौबो सिनदोंमोन आं आरो लोगोसे माइकबो लाबोफादोंमोन आङो खानायफ्राबो नै जायला जायथा जासिलाजोब्बाय सारि गाननोसै दे सारि गाननोसै आइथिस्टु डाक्टार बानायनायखौ माथो अनलाइन फैया रावबो इनो हरदोंमोन आं डाक्टार बानायनाया ओरै हायसानिबो दं नै बिसिम ला दे बिसिम फट' खेबग्रायाबो थाबखौनो खेबा केमेरामेन दे बिदि खेब दे माबायदि खेबखो फट' खेबजादोंमोन आरोना लोगोफोर कमेन्ट खालामदो गाइस कमेन्ट बोर जुमसो आयो नै मोजां जाबायमोन फाग्ला बिदि खेबलाय गोलाव
गाइस फट' खेबजागोरनि आरोना गाइसमोन फट'खौसो गोलावफेरा गोलाव बेबायदिनो फट' खेबजागोरनि र' कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर जाबाय खारै गानहोगासिनो फट' खेबग्राया लावगा गाखोदा गोरान राननो केमेरा मोजां नङा थै माथो खावसे बारा खेबबाय थाखो नैबेथ' जाबायमोन ना खावसे बारा फर सेटसो होबाय फर सेटजों खेबनाङालै खेबनोनो रोङालै लोगोफोर बिसोरो फर सेटजोंसो खेबदों आरोना कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट लोगोसे नायनायजों लोगोसे गासिबो बोरै जानांगौ जाबाय मडेलखौनो बोरै लाबावनांगौ जाखो गस्लाया सोमब्रेबायलै उनाव उल्थासोखा बियो ए केमेरामेनफ्रा नंगौना नङा जाखो आरो बालनि थाखाय बोलायबायनांगौ जमाजों फैखि फिसा जासिगोन दालां ने मेनखौ सारि गानहोगोनब्रा आङो दा नैबे आखाइयाव माबा लानाय बायदि नुबायलै नै बिदिखौ फट' नायस्लाबसै खेबजादोंमोन अरजाबाय थाला जाबाय दा एमबि एभेलेबेलखा दा सातस'ल'सै माबा साबा सातस'ल'सैलै सातस' थांबाय नै 700 थांनांलाय माथो जानांगौ मेरला थाबावगोन ना होमबाबो रेंक बुस्ट खालामनाया डाउनलड खारबाय थायो जाम्बा नङा लोगोफोर फट'क लाखांबाय गाइस कमेन्टबो खालामथारालै गावस्रा अयनायथार 787 थांबाय कमेन्टबो खालाम लोगोफोर नायनायजों लोगोसे आरो रियेक्टबो खालाम आरो सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौबो साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर दसे नोंथांमोनजों रायज्लायनानै थांनायसै आरोना गाइस जेब्लानासिम 100 साबसक्राइब फैया अब्लानासिम आं ब्लग भिडिअ लाबो आरोना लोगोफोर जेब्ला चेनेला 100 साबसक्राइब जागोन अब्लासो आं ब्लग भिडिअ लाबोगोन गाइस 100 साबसक्राइब जानाय लोगो लोगोनो आं ब्लग भिडिअ लाबोबाय थागोन दानोथ' आं ब्लग भिडिअ लाबोथ'खाया माइकबो लाबोफादोंमोन लोगोफोर आं माइक होनि आरोना माइकजों माबायदि खोनायो माइलाय लोंलांखाबायलै माखौबा एलाय लोंलांखाबाय आं माइक होनि आरोना लोगोफोर नै माइकबो लाबोखादोंमोन आं माइक होनि दै गाइस आंनिसोलाय माइकआ माबायदि खोनायो आंनियाव मोजांखौ खोनाया रावानो गोलाव गोलाव थाबथालाङो नैबे माबानि आरोना मुख्रा आरोना बे लेन्सनि मुख्रा आरोखि बे लेन्सनि आं माइक होगोरनि र' माबायदि खोनायो भइसखौहाय मा थांलाय फैलाय रायज्लाय बालायलाङोलां बेफोरबायदि थांलाय फैलाय फैबाथाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 ओरैबो दं 10ता जाबाय ओरैबो दं 10ता गाइस माइकखौ बोरै लायोरा डक्टर माइक सोबाय आरोना लोगोफोर माबायदि खोनादों खोन्थाहरबानो जाबाय भइसफ्राव माबायदि खोनादों क्लियार खोनाया र' आं गस्लायाव थेबनानै लागोन दे लोगोफोर आं गस्लायाव थेबगोरनि र' एबार कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर माबायदि खोनादों भइसखौ क्लियार खोनागोन ना खोनायाखै कमेन्टबो हरा गावस्रा साबसक्राइबबो खालामा बाथावथावथारलै साबसक्राइब कमेन्ट खालामनांगौरा लोगोफोर होमबासो इन्ट्रेस्ट जायोना साबसक्राइब आरो कमेन्ट खालामाबा इन्ट्रेस्ट जायाना गाइस रायज्लायनो आरो कमेन्टबो हरा गावस्रा नायनानैल' थायो ओ कमेंट कर दो गाइस अगर रिप्लाई चाहिए तो क्या कर रहे हो तो जापानी सिंगार दंफैयो नै ओरैहाय बालन्दा बोराय जाम्बालै नों गथ' जापानिस सिंगार होनदों नामा जापानिस सिंगारफ्राखि बेफोरबायदि खनद्रायथारगोनालै बियो आइला होमब्ला भिडिअ बानायनाया हिट जादोंमोनथ' नोंना
भइसखौनो न'आव सोहैदों दा औ मोजां जादोंमोनथ' आरो आं बानायबावबायनो मोजांनो माबाय मोनब्रै मोनबा आं दा सोस'नानैसो भइस सोस'नोसै बेयाव बा हेभि जादोंमोनथ' हेभि जादों बे हरा बे क्रबोनि जाया दे आंना स्टप कमेन्ट खालामदोरा लोगोफोर कमेन्टखौनो खालामथारालै गावस्रा नायो आरो थाङो साबस्क्राइबबो खालामो आरो लोगोसे कमेन्ट लाइक साबस्क्राइब खालामबासो इन्ट्रेस्ट जायोना लोगोफोर आरो कमेन्टबो रिप्लाइ खालामनो हायो मानो होनोबा कमेन्टबो खालामा साबस्क्राइबबो खालामा सापर्टबो होआबालाय बोरैथो जानो लोगोफोर बयबो खालामनाय जायो मानो हारसिं हारसिं खालामनाय जाखो खेबसेनो ज' हरबानो जायोना ने आं माथो बुंबावनांगौ जाखो नोंखागौथ' आरो बाबायसोलां अनलाइनखौनो थानो लोगोफोर कमेन्टबो खालामा रियेक्टबो खालामा बेफोरबायदि बायोना लोगोफोर मानो होनोबा रियेक्ट साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामबासो इन्ट्रेस्ट जायोना गाइस अनलाइन थानोबो एक्सन 5 6 7 गो आइलालै बाथावथावथारलै माथो अफलाइन जानायानो साबसिनसो नामा रांलाय ओरैबो दंमोन ना नै I need 100 subscribe guys बाथावथावथारसैलै माथो कमेन्टबो फैया साबस्क्राइबबो फैया रियेक्टबो फैया मारै जाखो लोगोफोर नायो थाङो थाथेरा माथो गाय आं मोनायावबाथाय लाइभखौनो फैनो बायोरा आंहा एमबिआबो आरो थोहैयाना गाइसमोन बेनिखायनो बिराद प्रब्लेम कमेन्ट हरदोंमोनलै किधर चला गया बे फ्रांस मैड्रिड किधर चला गया वो बाथावथावथारना लोगोफोर बेफोरबायदिबा सानहाबबाय आरोना नै जोंनिथिं दा सानहाबनानै खोमसि जाहांबाय आरोना बांद्राय खोमसिथारबो जायाखै आरोना सानहाबनानै एसे बिदिनो खोमसि जाबाय जानायालाय लामा थाबायगासिनो आरो आं लोगोसे माइकबो लाबोखादोंमोन मानो होनोबा माबायदि खोनायो भइसफोरखौहाय बेफोरखौ टेस्ट खालामनो नागिरदोंमोन आरोना गाइस कमेन्टखौनो खालामा माथो लोगोफोर बयबो नायो थाङो साबस्क्राइबबो खालामखाया जेब्ला सिख्लाफोर खुनु खोथायानो गैला आरोना बेबायदि सिख्लाफोर लाइभ फैयोबा हयले आधा घन्टासो जोंनो गैयाबाबो 1K 2K अनलाइन जागोन आरोना सिख्लाफोर लाइभ फैयोबा आरोना जेब्ला सेंग्राफोर लाइभ फैगोन ना अब्लाना भिउबो फैया साबस्क्राइबबो फैया आरो लोगोसे कमेन्टबो फैखाया गाइस एक्सुवेलि मिथिखागौ आं होमब्लाबो आं लाइभ थाफैदोंमोन आरोना गाइस जेबो नङा होमबा बेलाय जाखायो बयबो सिख्लाफोरखौल'सो सापर्ट खालामखायो गाइस रे माबानो लायदोंनो बेयो 135 लायदोंनो 135 1,35,000नि लायदोंनो इयोहाय बोसोरनै ना बेसेबां जाबाय लायदोरा हायाव नांनाय गारिखौसो लायगोन आं खेबसेनो बाइक लानानै रा बाबु आं हा गालालै एबार गल'ल' नायलांबायलै हारसा जाम्बाफ्रा इसोर ओरै थांग्राफ्रा गल'ल' नायलांखाबाय मा लाखोब्रा बेलाय होनखाबाय खोमा गोलावलावनो बेट्रि गारिनि गाबनायरा ओइ गोग्लामफिनबावबायरा गुड नाइट लोगोफोर एडभान्स मानो होनोबा आं ओरै लामाजोंसो दङ माइक स्टेप नागिरदोंमोनला लोगोफोर गावस्रा कमेन्टबो खालामा भइसबो माबायदि खोनादों क्लियार खोनादोंना खोनायाखै रावबो कमेन्टबो खालामा दा गाइसमोन नोंसोरो ओइ थाजोबोलै आंनाव फिल्मफ्रा आइ एम फिल्म लाभार गाइस आरे कमेन्टबो खालामा नायलाय साबस्क्राइबबो खालामा गावस्रा डाइरेक्टसो थांफिनो बिदिजोंलाय बोरै जानांगौ जाखो
ओरैहाय दंफैयोमोन ना जों नै सानहाबबाय लोगोफोरजों निथिं मानो होनोबा खोमसिथार जायाखै आरोना साननि रोदा दंबावो दा एसे बेजोंनो दा एसे माबा एसे नुयो आरोना नै एसे स्रां स्रां नुयो नै कमेंट कर दो भाई कमेंट कमेंट अगर चैनल में नया है तो सब्सक्राइब कर दो गाइस सब्सक्राइब आई नीड ए सब्सक्राइब subscribe I need a subscribe bro support me Amlaiguri Dokan इसको रोक नहीं होगा कोड गुदुं या oh फैफिनगोन दा फैफिनगोन आं न'आव थांनानै दा गाइस लामाजों थांनानै दा जों न'आव मोनफैफिनबाय आरोना मानो होनोबा न'आव आं मबाइलखौ दोनहैनानै फैफिनसै आरोना दा लाब गैलालै गाइस अनलाइन थानानै मानो कमेन्टबो खालामा रिएक्टबो खालामा साबस्क्राइबबो खालामा इन्ट्रेस्ट जायाना बेफोरबायदिबा गाइस बायो अनलाइन थानोनो बेनिखायनो आं दा न'आव दोनहैफिनसै आरोना मबाइलखौ मा टर्च लाबोखो मानो टर्च लाबोखो अन्थायाव सौथुगोन फंबाय बिमादैनि फिसाज्ला आरोना गथ'आ लेडिसआ माबायाव ओरै हादानाव थाहैयो माबायाव फरायोना ओहो बै मा होनो बै सिमला बागान थांग्रा लामाथिं थायो बिमादैनि फिसाज्ला भुटानाव थांनानै दासो सफैदों गथ'फ्रा मारै आमलाइगुरि फिल्ड गाइस नै बेनो आमलाइगुरि फिल्डआ नै दंफां गिदिर गिदिर फांनै दंखायो ओरै सान्टिपुर टु बेंटल लामाजों फैबानो मोनखायो आरोना आमलाइगुरि फिल्डखौहाय जेब्ला लामा सेरजों दंफां गिदिर गिदिर फांनै नुगोन ना बेनो आमलाइगुरि गाइस खुनु टेनसन गैया बेरेन्सिगुरिबो होननानै बुङो आरो आमलाइगुरिबो होननानै बुङो गोसो बायदि गाइस गोसो बायदि जेरै थाङो बेजोंनो लामा मोनगोन ओरै थांबाव बेरेन्सिगुरि बालाजार मोनहैगोन गाइस मानो होनोबा गामि सिंनि लामाजों हयले जेबो मोनहैया गामियावल' फैगोन नामा गाइसमोन Oh shit, 0 views. आंबो अफलाइन जानोसै लोगोफोर मानो होनोबा आंबो न' मोनफैफिनबायना गाइस ओरै लामाजोंसो थाहैदोंमोन जों दहाय कमेन्टबो खालामारा गावसोर ओंखायनो बाथावथावथार बेनिखायनो आंबो अफलाइन जानोसै लोगोफोर गाबोन समफोर लोगो मोनफिनसिगोनलाय So good night guys advance dato good evening no dato good afternoon no guys good evening afternoon to nonga evening good evening na guys dato mane honoba actually advance good night bye hola mi changbo mi jelas आया माथो नुबा नोंखौलाय नै खोमसि नुयो माइ गायनानै सोमथाबजोब्बाय नों जाला गोसोम जाबाय नों न'आव साननैसो हाबसोनानै थाबाय थाबासो गुफुर जाफिनसिगोन थावआनो बादाम जादोंमोन आं आरोना बादामानो थावा दैल'ल'सो Bye लोगोफोर bye आंबो न' मोनफैबाय मानो होनोबा आं मबाइल दोननानै थांफिनसै आरोना लामायाव मानो होनोबा मोनाबायबो ना बेनिखायनो बाय गाइस बाय गाबोन नङाबा समफोर लोगो मोनफिनगोन